आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय जाय बिथांमोना स्वच्छ भारत मिशन नैबे ग्रामीण जाय बिथांमोना 2023 आव एप्लाइ बानायदोंमोन टयलेटनि थाखाय नोंथांमोना जानो हागौ रांखौ नेगासिनो दं। नोंथांमोननि थाखाय मोनसे बिग आपडेट लानानै फैदों दिनैनि भिडिअ'आव। गोबां मानसिफोरानो सोंहरबाय दं बे स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिंनि टयलेटनि राङा माब्ला हाबगोन, लोगोसे नोंथाङा बे रांखौ मोननो थाखाय नोंथांनि लिस्टखौ नोंथाङा बोरै चेक खालामनो, जोङो बेनि ए टु जेड आपडेटखौ नायगोन। मानो होनोब्ला नैबे स्वच्छ भारत मिशन आन्डारनिफ्राय मोनसे लिस्ट आपडेट नैबेयाव होदों जाय बिथांमोना 2023 आव एप्लाइ बानायदोंमोन। नोंथाङा दा रां मोननो थाखाय नोंथाङा नैबे लिस्टआव नोंथांनि नामखौ नायनांगोन। नोंथांनि ब्लक वाइज पिसिडिसि वाइजआव जुदि नोंथांनि नामा फैदो अब्लासो नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव मबाइल फनावनो जोङो गावबा गावनि लिस्टखौ बोरै चेक खालामनो जोङो बेनि प्रसेसखौ नायगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो नोंथाङा टयलेट बानायनो थाखाय रांखौ नोंथांमोना 12,000 रां नोंथांमोना बेंक एकाउन्टआव डिबिटि सिस्टेमनि जोहै नोंथांमोना मोननो हागोन। फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै नोंथाङा 9,000 रांखौ नोंथांमोना गिबियाव मोनग्रोनो हागोन आरो बेनि उनाव नोंथाङा बाखि थानाय बे रांखौ नोंथांमोना मोननो हागोन आरो नोंथाङा पाक्कानि नोंथाङा टयलेटखौ लुनानै लानांगोन बेखिनि रांजों। जुदि नोंथाङा एप्लाइ बानायदोंमोन अब्ला नोंथाङा चेक खालामनांगोन नोंथांनि नामा फैदोंना फैयाखै। नोंथांनि नामा नैबे डाटायाव जुदि फैदों अब्ला नोंथांमोना थाबैनो नोंथाङा नभेम्बर नङाबा डिसेम्बर मान्थनि गेजेरावनो नोंथांनि बेंक एकाउन्टआव नोंथाङा फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै 9,000 रांखौ नोंथांमोना डाइरेक्ट नोंथांनि बेंक एकाउन्टआव नोंथाङा मोननो हागोन। नोंथाङा दा बे लिस्टखौ चेक खालामना नायनाया मोजां। नोंथाङा जुदि बे लिस्टखौ नायनो सानदों अब्ला नोंथाङा नैबे पेजाव फैनांगोन। आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होखादों। स्वच्छ भारत मिशन नोंथाङा गुगोलाव सार्च खालामबाबो मोनगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नाउ इउआर स्वच्छ भारत डाटा, बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन बेबायदि। आङो दानिया बेयाव क्लिक बानायबाय, नोंथाङाबो बेबायदिनो क्लिक खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै बे पेजखौ बोखोनांगोन आरो बोखोनानै नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों MR13A एन्ट्रि स्टेटास अफ निउ हाउस हल्ड इन SBM फेज 2। नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। नैबेयाव फार्स्ट अपसनावनो दं MR13A, बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। नैबेयाव MR13A बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा नायनो हागोन। आङो दानिया बेयाव क्लिक खालामना होबाय। मबाइल फनावनो नोंथाङा इजियावनो चेक खालामनानै लानो हागोन बेबायदि। दानिया आङो बेयाव क्लिक खालामनानै होबाय। दानिया क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेयाव नोंथांनि रायजो थागोन, बेयाव बेखौ इंराजियाव स्टेट बुङो। स्टेटआव क्लिक खालामनांगोन। नैबे आङो आसामाव क्लिक खालामनानै होबाय। दानिया नैबेयाव गावबा गावनि स्टेटनि डिस्ट्रिक्टआ थागोन। बेयाव आं हमना ला बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टखौ आङो क्लिक खालामना नायगोन। आं बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टआव क्लिक खालामना होबाय। नोंथाङा गावबा गावनि डिस्ट्रिक्टआव क्लिक खालामबानो जाबाय। आसामनि प्रत्येक डिस्ट्रिक्टनि लिस्टआनो दङ। दानिया डिस्ट्रिक्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेयाव नोंथाङा ब्लक वाइसै नोंथाङा गावबा गावनि लिस्टखौ नायनो हागोन। नैबेयाव नोंथांनि ब्लकआ थागोन। बेयाव नोंथाङा बबे ब्लकआव गोलैयो बेयाव क्लिक खालामनो नांगोन। नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों इन्टार बाय डिस्ट्रिक्ट ब्लक एन्ड एप्रुभ एप्लिकेसन फ्रम सिटिजेन पर्टेल। नोंथाङा बे नाम्बाराव क्लिक खालामनांगोन आरो मोनसे बेयाव PDF डाउनलड जागोन। आं बेयाव मोनसे ब्लकआव क्लिक खालामनानै होबाय बेबायदि। दानिया बे ब्लक हिसाब वाइसआव बेयाव मोनसे PDF, बे ब्लकआव खैजोन मानसिया बे टयलेटनि थाखाय इलिजिबोल बेयाव नाम फैदों नोंथांमोननि बेयाव नैबेयाव PDF मोनसे नोंथाङा डाउनलड खालामनानै नायनांगोन। बे PDFआव नोंथांनि नाम थानाया गोनांथार। जुदि बे PDFआव नोंथांनि नामा गैया अब्ला नोंथांमोना रांखौ मोननाय नङा। नोंथाङा बेयाव चेक खालामना नायबानो जाबाय। नैबे डाउनलड एगेनाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो जोंनिया PDFआ डाउनलड जाबाय। आं दा बेखौ अपेन खालामनानै नोंथांमोननो देखायनोसै। दानिया बेयाव नोंथाङा गावबा गावनि नैबेयाव स्टेट, नोंथांनि डिस्ट्रिक्ट, नोंथांनि ग्राम पन्सायत आरो नोंथांनि नाम नैबे मबाइलाव नैबे एक्सेल फर्मेटआव डाउनलड जादों। बेयाव मोजाङै सापर्ट जाजोबा। नोंथाङा बेखौ PDFआव डाउनलड खालामबानो जाबाय। नैबे एक्सेलाव डाउनलड जादों, बेयाव आलाय सिलाय जाना दंजोबो। नोंथाङा बेबायदिनो गावबा गावनि नामखौ नोंथाङा एक्जेक्ट बेयाव मिलायना नायबानो जाबाय नोंथांनि नामा फैदोंना फैयाखै। जुदि नोंथांनि नामा बे लिस्टआव दं अब्ला नोंथांमोना
थाबैनो गभर्नमेन्टनिफ्राय 9,000 रांखौ नोंथांमोना मोननो हासिगोन टयलेट बानायनो थाखाय। नभेम्बर डिसेम्बरनि मान्थनि गेजेरावनो नोंथांमोना बे रांखौ नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव मोननो हागोन। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। आङो बेनि माबाफोर गोदान आपडेट फैयोब्ला नोंथांमोननि गेजेराव शेयार बानायगोन। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नुनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।